नैबे बिफाङा माने ओरैबायदि आरोना बार बारबाथाय ओरैबायदि अखा हानाय बायदि एकदम आवाज होयो ओरैबायदि माने अखा हानाय बायदिसो सानगोन आरोना नोंथांमोना खोनानो मोनोब्ला बे दंफांखौ मा बुंनांगोन माने बार बारबा आवाज होग्रा होनगोन ना बिलाइ मावग्रा होनगोन ना दालाइ मावग्रा स' नैबे आरो आं बिफांनि नामखौ मिथिया बेखायनो इदि होनबाय आरो हेलौ एभ्रिवान खुलुमबाय नोंथांखौ गासिखौबो आंनि चेनेलाव स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङै दंगासिनो दङ स' दिनैसो ब्लगिं खालामनो स्टार्ट खालामदों आङो माने दिनैसो आरोखि स' गोबाव जाबायमोन आं दा एसे माने हाग्रा माने थाजौ बिफां बारियाव बेरायफैदों आरो दायो मोजाङानो मोजां नाङो माने हाग्रा गोजानो सब बिराद दावराव इथिं मिसिं सालायदों रानजोब्बाय नै हाग्राफ्रा दा अखा सिजोन गैलाना रानजोब्बाय जिबौ थालाबायो दे जिबौ माने जिबौआ एकदम जि गोथां थांना ओरैबायदि रोखोम जिबौ दङ जिबौ गोथाङा माने खर'खौल' ओरै टेव सोमावबाय थायो माने ओमफ्राय खारनोबो रोंनो नागिरा बारा ओरैबायदि मोदैफोरबो मोनबावोसो मोदै दावराय गोबां दङ खिन्थु दावरायखौ दा नुलाबायथ'आ नुनो खाफाल नांगौ आरोखि ओरै फुङाव बांसिन आदार जायो बे मिसिं गाबनाय दावराव ना ओंखायनो दा नुथ'नाय नङा सोब खाजु बादाम बिफां गोजा बियो नै दायो बिबार लाबाय आरोना ओमफ्राय अबेबा थाइबाय फिथाइया देरबायानो गोमोन जाबाय आरोना अबेबा बेथिं सब बिबार लाजोबदों नै बे साइडआव एसे गदाय आरोना दा बहुतखिनि बिबार लासोदों ओमफ्राय नै माबा बैग्रि फिथाइ फिसानो जानाय नायनि मोनबाथाय बिदि गोसोम जायो बिदि बादाम बिफां सिं बेरायदों आरोखि काजु बादाम बिफांबो जाजोबो गासिबो दस्रा बिफांबो दङ माने बेलेग बिफां दं मिक्स रज'लाबायनाय आरोना हाग्रा बेरायनो मोजां नाङो खिन्थु हाग्रा बेयावहा बिबारानो गैया अबेबा बिबारानो गैया दासो माबा रोदोमबोबाय थादों आरोखि हा सिं एकदम बे जाबाय माने अन्थाइनि जायगा दैयो बेफोर गासिबो माने अन्थाइ बुरनाय गोजा बियो ओइथिंबो मेचिन सालायगासिनो दङ बुरजोब्बाय आरोना बे माने बे फानाखौ जाखांनानै माने हा फबजोबनाय गोजा आरोना बियो खै सिटेप थांनायखौ मिथिया आङो दा जिखुनु इथिं बेरायफैदों आरो नायनोसै दा मा नुयो नोंथांमोननो एसे जायगाखौ माने खिन्थानो सानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि ओरैबायदि हाजो एसे बार गुसु नांसोदों आरो मोजां नाङो खिन्थु बिराद गरम मोनदों माने हाजो जायगा ना आं नैबेयाव मोनसे माबा खिथागोन गोबां माने बर'फोराबो गोबां खामानि मावनानै दंफैयो बेयाव गोबां खस्थ' खालामो गोबां
खस्थ' मावनानै जानानै दङ, न'खर फिसिगासिनो दङ। दा माथो बुंनो, मानसिनि लाइफ, सोरबा खस्थ' खालामनानै जिउ खुंनो गोनां जायो, सोरबाना साख्रि बाख्रि, स' बायदि बायदि। नोंथांमोननो जायगाखौ एसे खिथाबाय आरो लोगोफोर, गाज्रि दामोन। दिनै माबायदि नोंथांमोना नुखांबायबो जानो हागौ। नुखांनायनि थाखाय नङा, जायफ्रा नुवाखै आं बिथांमोननि थाखायसो माने दिन्थिदों लोगोफोर। खाजु फिथाइ नैबे बिफाङा माने ओरैबायदि आरोना, बार बारबाथाय ओरैबायदि अखा हानाय बायदि एकदम आवाज होयो, ओरैबायदि माने अखा हानाय बायदिसो सानगोन आरोना नोंथांमोना खोनानो मोनोब्ला। बे दंफांखौ मा बुंनांगोन, माने बार बारबा आवाज होग्रा होनगोन ना बिलाइ मावग्रा होनगोन ना दालाइ मावग्रा। स' नैबे आरो आं बिफांनि नामखौ मिथिया, बेखायनो बिदि होनबाय आरो। स' गासिबो नै दायो गामि एरिया मोनफैबाय। बिथिं दसे बेरायहैदोंमोन, ओमफ्राय दा गामि एरिया मोनफैबाय। नै न'आ ओरैबायदि मोजाङानो। बे गामिनि नामखौ माने मिन्सिपाट' होनो आरोना, माने बे मिन्सिपाट' जायगा आरोखि। दा बेयाव दंफैयो आङो। जोंनि बारि बागाना जाबाय ओरैबायदि, बांसिन नालेंखर थायो, ओमफ्राय गयबो दङ, ओमफ्राय नालेंखर बिफांजों लोगोसे गरमरिस दंजोबो आरोना बिसिना, गायफाजोबो। दायो मोननायनि सम जाहांबाय, बा मोनबायानो आरो, खाथ'वाखै। अब्ला लोगोफोर, दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। स' नेक्स्ट टाइम आरो लोगो मोनफिनगोन नोंथां।